खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। लखिमपुराव अमानि बेराम 1000 अमाखौ जुनाद फिसिनाय बिफाना बुथारबाय। आसपाखौ आसामनिफ्राय आबुङै बोखारनांगौनि सायाव हिमन्त बिश्व शर्माया अमित शाहजों सावरायदों। CRPFनि इसिङारि हालोदा जोबोद मोजां नङा। मेघालय गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आफादा गोजाम पेन्सन स्किमखौ लुबैदों। करीमगन्जआव गंसे टेंकार गारिनिफ्राय 1420 किल'ग्राम गांजा मोन्दों। मुम्बाइआव सासे एयार हस्टेसनि गोथै देहा मोन्दों आरो सासे हमजाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लखिमपुर जिल्लानि दाब जायगायाव अमा फिसिनाय फार्मनि अमाफोरा आफ्रिकान स्वाइन फ्लु एबा लोमजानायनि जाहोनाव गासै 1000 अमाखौ जुनाद फिसिनाय बिफाना बुथारबाय। लखिमपुर जिल्ला जुनाद फिसिनाय बिफाननि जयेन्ट डाइरेक्टर डक्टर कुलधर सयकियाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि एनिमेल हासबेन्ड्रि बिफाननि गासै 10 डाक्टारफोरनि मोनसे हानजाया जयैनो दाब अमा फार्मनि अमाफोरखौ आनजाद खालामनानै गासै 1000 अमाखौ बुथारहोदों। मानो होनोब्ला आफ्रिकान स्वाइन फ्लु लोमजानाया अमाफोरनि थाखाय मोजां नङा आरो मासेनि उनाव गुबुन मासेनाव बारदेरलांबाय थायो। बेनिखायनो सोरखारनि बिथोन बायदियै लखिमपुर जिल्लायाव बुथारहोनाय जादों। आथिखालाव मिरु सोरखारनि नखर बिफाना आसामाव आसपा एबा आर्म स्पेशल पावार फोर्स एक्ट जाबसिननायनि सोमोन्दै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमनानै सावरायदों। समबारखालि गिबि मन्थ्रिया अमित शाहनि न'आवनो लोगो हमनानै आसपाखौ आसामनिफ्राय आबुङै बोखारजायैनि सायाव सावरायदों। अदेबानि बेनि फिथाइखौ गुवारै फोरमायथियाखै। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टनि जोहै गाव मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमनानै आसपानि सोमोन्दै सावरायहैदोंमोन आरो मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया उननि समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों मोजाङै सावरायबावगोन होननानै खोथा होदों बेखौल' मिथिहोदों। मिरु सोरखारनि नखर बिफानजों सामलायजानाय पेरामिलिटारिनि CRPFनि इसिङारि हालोदा आथिखालाव जोबोद मोजां नङा। मानो होनोब्ला नंगुबै सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला थांनाय 23 सानाव CRPFनि गासै 2 इन्सपेक्टर 10 कनस्टेबलआ गावसोरखौनो फोथैनानै लादों। हादरनि नखर रैखाथि बिबानाव थानाय CRPFनि जवानफोरा बेबायदि गावसोरखौनो फोथैनानै लानाय जाथायफोरा बयखौबो सानहोदों। थांनाय 12 आगस्त 2023 अक्ट'खालि जम्मु काश्मीरनि पुलवामायाव थानाय 112 BN CRPFनि कनस्टेबल अजय कुमार मुंनि सासेया गावखौनो फोथैनानै लाखांनायनि उनावनो लान्थ्रियै साफा बेबायदिनो सुइसाइड केसआ बांबोदों। CRPFआव थैनाय अजय कुमारा झारखान्डनिमोन। बेबायदिनो 15 आगस्त 2023 अक्ट'खालि 20 BN CRPFनि इन्सपेक्टर चित्तरन्जन बर'आ गावखौनो फोथैनानै लादों आरो सासे SIआबो सिलिं फेनआव दिरुं आलायनानै गावखौनो फोथैनानै लादों। बेफोर जाथायफोरा गमामायैनो जोबोद साननो गोनां। मिरुनि नखर बिफाननि डाटा बायदिब्ला थांनाय 5 बोसोराव गासै पेरामिलिटारिनि गावसोरखौनो फोथैनानै लानाया गासै 654। नाथाय बेनिनो CRPFनि डाटाया गासै 240निबो बांसिन। ओजोंहाय पेरामिलिटारि बुङोब्ला BSF, आसाम राइफल्स, CRPF, SSB, ITBP आरो CISF गासैबो गोग्लैजोबो। सा-सानजा रायजोनि आसामनि नसुं मेघालयआव गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आफादा सिगांनि गोजाम पेन्सन स्किमखौ लुबैनानै सोरखारनि खाथियाव दाबि खालामदों। समबारखालि मेघालयनि राजथावनि शिलंआव गोजाम पेन्सन स्किमखौ दाबि खालामनानै गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आफादा धर्ना हाबाफारिजों सोमावसारदों। मानो होनोब्ला थांनाय 2010 मायथाइनि उनाव जायफोरा मेघालय रायजोनि सोरखारि मावफारिया महरै थिसनजादोंमोन बिसोरहा आथिखालाव पेन्सन गैया। बेनिखायनो गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आफादा सिगांनि गोजाम पेन्सन स्किमखौ लाबोफिननो दाबि खालामनायजों लोगोसे गुबुन सोलिबोबाय थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मेघालय रायजोआरि सोरखारखौ नारसिनदों।
बराक सेरफांनि करीमगंज जिल्लायाव गंसे टेंकार गारिखौ सिग्रोमनानै पुलिसा गासै 1420 किल'ग्राम गांजा बोखांनो हादों। करीमगंज पुलिसा त्रिपुरा सीमानि सुराइबारि चेक पोस्टआव त्रिपुरानिफ्राय खालि एबा लांदाङै फैफिननाय गंसे टेंकार गारिखौ पुलिसा सिग्रोमनायाव गासै 71 पेकेट गांजा मोननो हादों होननानै करीमगंज पुलिसा मिथिहोदों। पुलिसा टेंकार गारिनि ड्राइभारखौ एरेस्ट खालामनानै इन्टारोगेशन खालामनायजों लोगोसे नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होननानै फोरमायथिदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया करीमगंज पुलिसखौ साबायखर बावनायजों लोगोसे बाख्नायदों। मुम्बाइनि पवाई थानानि बेन्दोंआव थानाय सुबर्बन आन्धेरी ओनसोलाव मोनसे फ्लेटनिफ्राय 24 बोसोर बैसोनि सासे एयार हस्टेसनि गोथै देहा मोनदों। थैनाय एयार हस्टेसआ छत्तीसगढ़नि रुफाली अग्रे होननानै मुम्बाइ पुलिसनि डिसिपि दत्त नालवरेया मिथिहोदों। बे जाथायजों लोब्बा गोनां 40 बोसोर बैसोनि बिक्रम आटवाल मुंनि सासे सुबुंखौ पुलिसा खाबाय। पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला साफाई कर्मचारि बिक्रम आटवालआ एयार इन्डियानि एयार हस्टेस रुफाली अग्रेनि सालायखौ हास'नानै बुथारदों। एयार इन्डियानि एयार हस्टेस रुफाली अग्रेया ट्रेनिंनि थाखाय मुम्बाइनि सुबर्बन आन्धेरी ओनसोलाव गंसे फ्लेटखौ भारा लानानै हारसिङैनो थायोमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।